गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बनायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों मेथ्सनि प्रब्लेम अफ एज बैसो दिहुननायनि जेंनानि सायाव माखासे सोंलुफोर आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो बेबायदि बैसो दिहुननाया फैयो। बेखायनो आङो बे सोंलुफोरखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बेबायदि बैसो दिहुननायनि कुइसनफोरा एसे गोरा जायो, अब्लाबो आङो हानायसेबां गोरलैयै बुजायनो नाजागोन। नोंथांमोना नायनानै बुजिबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 दङ ए आरो बि नि दानि बैसोनि फारागा 15 बोसोर। 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया 4:7 जागोन। बि नि दानि बैसोआ बेसेबां होननानै सोंदों। माने बेहाय ओरैबायदि होनदों ए आरो बि बिसोरो सानै मानसिफोर। बे ए आरो बि नि बिसोरनि दानि बैसो दा सोलिबाय थानाय बैसोनि फारागा बेसेबांनो 15 बोसोर। 15 बोसोराव दङ बिसोरनि फारागा, डिफारेन्सआ आरोना। ओमफ्राय 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया 15 बोसोरनि आरो उनाव आरो थांबावोब्ला बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेसेबांनो 4:7 जागोन। ओमफ्राय बि नि दानि बैसोखौ दिहुननांगौ। बिआ दा बेसेबां बैसोआव दङ बेखौ दिहुननांगौ आरो बाहाय बिसोरनि रुजुथाया होनाय दङ आरो ओमफ्राय बिनि बैसोखौ जोङो दिहुननो हायो बिनिफ्रायनो। दा ओरैबायदि खालामनांगोन। दा बिसोरनि बैसोनि फाराग होननानै बुङोब्ला बिसोरनि बैसोनि रुजुथाया मायाव दंनो 4:7 दङ। दा 4:7 होनाय लोगो लोगो बाहाय बिसोरनि डिफारेन्सआ दा मायाव सोलिनानै दङ, बिसोरनि फारागा मा जानानै दङनो ओरैनो जोङो बेखौ नायोबा बेखौ खालामग्रोनानै लानांगोन। जोङो 7 निफ्राय 4 माइनास खालामनांगोन। 7 निफ्राय 4 माइनास खालामबा बेसेबां जागोन 3 जागोन। होमबा बिसोरनि नैबे रुजुथायखौ जोङो बिनि डिफारेन्सखौ नायोब्ला जों माने 3 मोनो। ओमफ्राय 15 बोसोरनि उनावहाय बिसोरनि बैसोनि फाराग होननानै बुंदों नालाय 3 जों माने नैबे माने ए आरो बि बिसोर सानैनि बैसोनि एबा फारागा डिफारेन्सआ माने एखे आरोना, एखे। बेखायनो फर्मुलाया जोंना बेबायदि जागोन 3 मा जागोन बेहाय 15 बेबायदि लिरनो हागोन जोङो। माने 3:15 बेबायदि लिरनो हागोन आरो माने नैबे रुजुथायाव थानायखौ जोङो डिफारेन्सआव लाङोब्ला बिसोरनि फारागाव जुदि सोलायोब्ला 7 माइनास 4 3 जाहैबाय। होमबा 3:15 बिदि लिरबानो जाबाय आरो। एबा दाना जों बेखौ मा खालामनो हागोन ना, बिसोर मोननैखौ जोङो दानलायलायनांगोन। दानलायबा 15 खौ जोङो 3 जों रानोबा 15 खौ जोङो 3 जों जुदि रानोब्ला मा जागोन 5 जागोन। 3 खौ 3 जों रानोबा 1 जागोन। होमबा 1:5 बेबायदि जागोन आरो माने 3 खौबो 3 जों रानदों, ओमफ्राय 15 खौबो 3 जों रानदों। 3 खौ 3 जों रानबा 1, 15 खौ 3 जों रानबा 5। होमबा बिसोरनि रुजुथाया बेबायदि जागोन आरो 1:5 बेबायदि सोलिनानै थागोन। दाना ए नि बैसो आरो बि नि बैसोखौ जोङो बिनिफ्रायनो दिहुननांगोन आरो आङो गुसुं फर्मुलाजोंनो नोंथांमोननो फोरोंगोन। दा ए नि बैसो आरो बि नि बैसोखौ जोङो दिहुननांगोन। ए नि बैसोखौ दिहुननांगौ जायोब्ला ए नि बैसोआ बेसेबांमोन ओरैनोथ' 4 माने नैबे ए आरो बि नालाय नैबे ए नि जागोन, ए नि मान नैबे बि नि मान जागोन आरो बेबायदि मान जाथ'गोन। बेखौ हमना लानांगोन, ए खौ 4 हमना लागोन, बि खौ 7 हमना लागोन। होमबा बाहाय ए आ 4 जानाय लोगो लोगो ओमफ्राय 4 जों मा साननांगोन नैबे देरसिनखौ लानांगोन दे। जोङो दहाय रुजुथायाव सोलायदोंमोन ना, बिनि देरसिनखौ लानांगोन जोङो 5 खौ लादो। 4 जों 5 सानजाबदो मा जागोन बियो ए नि बैसोआ होमबा 5 सानजाब 4 20 जागोन। होमबा बे ए नि बैसोआ बेबायदि जागोन आरो। दाना बिया बेसेबांमोन 7 मोन। 7 जों मा सानजाबदो दाना 5 सानजाबदो। नैबे देरसिनखौ सानजाबनांगौ दे, बेखौ गोसोआव ला। 5 सानजाबा जागोन 35 जागोन। होमबा ए नि बैसो आरो बि नि बैसो बेयो मायाव दिहुननाय जादोंनो 15 बोसोरनि उनाव होनाय जादों। 15 बोसोरनि उनावहाय ए नि बैसोआ 20 जागोन। 15 बोसोरनि उनावहाय बि नि बैसोआ 35 जागोन आरो मानोना जोङो 15 बोसोरनि उननिखौसो होनदों नालाय बाहाय नैबे 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया 4:7 होनदों नालाय बेखायनो। दा होमबा बि नि बैसोखौ दिहुननोसै। दाना बि नि बैसोआ मा जागोन दानि बैसोआ बि नि 15 बोसोरनि उनाव बैसोआ 35 जायोबा दानि बैसोखौ दिहुनबा दाना मा जागोन दानि बैसोआ मा जागोन ना मा खालामगोन बिनि दानि बैसोआ 35 बोसोरमोन। माने 15 बोसोरनि उनावहाय बिनि बैसोआ 35 जायोमोन। दाना बेनिफ्राय 15 खौ दानख'नांगोन। 15 खौ दानख'बा दा बेसेबां थागोन 15 खौ दानख'योब्ला मा थागोननो बेयो 20 थागोन। होमबा मा जागोन बिनि दानि बैसोआ बेसेबां बोसोर जागोन 20 बोसोर जागोन। होमबा बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जासिगोन थार फिननाय। नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय। आङो खेबसे बुजायबावनो मा खालाम नैबे रुजुथायाव थानायखौ
बिनि फारागखौ दिहुनोब्ला 7 निफ्राय 4 जोङो माइनास खालामबा 3 जाहैबाय दाना 15 बोसोरनि उनावहाय बिसिनि फारागा 15 नालाय होमबा 3:15 लाबाय दाना उनावहाय बेखौ मोननैखौबो दानबाय 3 खौ 3 जों रानबाय 6 जाहैबाय 15 खौ 3 जों रानबा 5 जाहैबाय 1:5 बेबायदियाव थाबाय दाना उनावहाय ए नि बैसो दिहुनबाय बि नि बैसो दिहुनबाय दाना बि नि बैसोखौसो दिहुनसिनदों नालाय बाहाय बि नि दानि बैसोखौ सोंदों नालाय ए निखौ सोङोबा ए नि जागौमोन मा खालामगौमोन ए नि बैसो 20 खौ जों नैबे 15 जों दानख'गौमोन दा बि निखौ सोंदों नालाय बि निखौ जोङो खालामबाय 35 निफ्राय 15 दानख'बाय 20 मोनबाय बेनो जाहैबाय बिनि फिननाय दा कुइसन नाम्बार 2 दङ ए आरो बि नि दानि बैसोनि रुजुथाया 2:5 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया जागोन 3:5 ए नि दानि बैसोआ बेसेबां होननानै सोंदों थारमाने ए आरो बि बिनि दानि बैसोनि रुजुथाया होनाय दङ माने दानि बैसोआ बेसेबां बे होनाय गैया बैसोनि रुजुथाया होनाय दङ आरो मा होनाय दङनो 2:5 एबा 2:5 बेबायदि होनाय दङ दाना 15 बोसोर एबा 15 बोसोरनि उनावहाय 15 इयार्सनि उनावहाय बिसोरनि बैसोनि रुजुथाया जाहैगोन बेसेबां जाहैगोन 3:5 जाहैगोन एबा 3:5 बेबायदि जाहैगोन 15 बोसोर बारलाङोब्ला दाना ए नि दानि बैसोआ बेसेबां जागोन दाना ए आ दा बेसेबां बैसो जानानै दङ बेखौ दिहुननांगौ दा बेबायदि कुइसनफोराबो जोबोद इम्पर्टेन्ट आङो बेखौ मोननै फर्मुलाजों आङो फोरोंगोन नोंथांमोना बबे मोनसे फर्मुलाखौ गोरलैसिन मोनो एबा बबे मोनसे फर्मुलाखौ नोंथांमोना बुजिसिनो बेखौ मोजां गोसोआव लानानै बे फर्मुलाजोंनो बेबायदि कुइसना एखे जुदि बेबायदि टाइपनि कुइसना जुदि फैयोब्ला नोंथांमोना दिहुनबानो जाबाय बाहाय सोंथिफ्रा बे अनजिमाफ्रा आलादा थानो हागौ आरो मा होनो नैबे बेबायदि फर्मुलानि फैनो हागौ आरो दा ओरैबायदि ए आरो बि बाहाय जोङो ए बि बेबायदि लानो हायो ए नि बैसो दानि बैसोनि रुजुथाय होनदों दानि बैसोनि रुजुथाया 2:5 एखायनो 2:5 बेबायदि जागोन दाना मा होनदों 15 बोसोरनि उनाव बैसोरनि बैसोनि रुजुथाय होनदों 15 बोसोरनि उनाव होनदों ओंखायनो जोङो मा खालाम 15 लिर बाहायबो 15 प्लास खालाम एबा 15 लिर बेखौ प्लासथ' खालामोब्ला 15 लिरना होनो हाबाय दाना होनदों बेसेबां जागोननो 3:5 जागोन 3:5 बेबायदि जागोन दाना बिनि उनावहाय जोङो मा खालामनांगौ दाना बेखौ बेबायदि लिरखांनायनि उनावहाय जों मा खालामनो हायो ओरैबायदि खालाम नैबे लास्टनि जों नैबे 3 जों नैबे 5 जों सानजाबनांगोन 3 जों 5 जों सानजाबनांगोन 3 सानजाबबा मा जागोन दाना 3 सानजाबबा 15 जागोन बिनि उनाव मा खालाम नैबे बि नि मान नैबे लास्टनि 5 जों ओमफ्राय बै ए नि सिगांनि जों मा खालाम सानजाब होमबा मा खालामदो 5 सानजाब नै बेबायदि जासिगोन 5 सानजाबनाय मा जागोन बेयो 5 सानजाबनाय 10 जासिगोन आरो 10 दा बाहाय मा जाबाय 10 जाबाय दाना उनावहाय मा खालामदो बेखौ दानख'दो माइनास खालामनांगौ बेखौ माइनास खालामबा मा जागोन 15 खौ 10 दानख'बा 5 जासिगोन बियो 15 निफ्राय बे 10 दानख'योबा मा जाबाय 5 जाबाय बे थांबाय दाना मा खालामनांगौनो नैबे 5 जों नैबे 15 जों सानजाबगोन दहायो मा सानजाबदोंमोन 3 जों 15 जों 5 जों सानजाबग्रोदोंमोन ओमफ्राय उनावहाय 5 जों नैजों सानजाबदोंमोन दाना नै 5 जों नैबे 15 जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ 5 सानजाब 15 बेबायदि जागोन होमबा 5 जों 15 सानजाबा जागोन दा 5 सानजाबा 25 5 फैबाय 5 5 10 75 जाहैबाय दाना बिनि उनाव मा सानजाबनांगौनो नैबे 3 जों आरो 15 जोंबो सानजाबनांगौ बे 3 जों ओमफ्राय बे 15 जों होमबा 3 जों 15 जों सानजाबनोसै दाना 3 सानजाबा 15 बा होबाय 3 जाबसे 3 ओमफ्राय 4 45 जाहैबाय दाना बेखौबो मा खालामनो माइनास खालामनांगौ दाना दानख'योबा मा जागोन बाहाय 0 फैबाय 30 जासिगोन दाना बेखौ मोनसे रुजुथायाव लाबोनो हासिगोन जोङो 5 रुजुथाय मा होनो 30 एबा 5 रुजुथाय 30 बेबायदि जासिगोन आरो माने बेखौ जोङो रुजुथायाव लाबोनो हासिगोन दाना बेखौ जोङो मोनसे राननोसै दाना रानोबा मा जागोन बेखौ 5 खौ 5 रानोबा मा जागोन 1 जागोन ओमफ्राय नैबे 30 खौ 5 रानोबा मा जागोन 6 जासिगोन माने 5 सानजाब 6 30 जायो नालाय 5 सानजाब 1 5 सानजाब 6 30 जायो ओमफ्राय मोननैखौबो मोनसे 5 जों रानबाय आरो दानबाय दा होमबा 1:6 जाहैबाय बे 6 खौ मोनसे अनजिमा हमना लासिगोन जोङो दाना बिनिफ्राय जोङो मा दिहुनगोन ए नि बैसो दिहुनसिगोन ए नि दानि बैसो होमबा ए आरो बि नि दानि बैसोनि रुजुथाया 2:5 मोन ओंखायनो ए नि दानि बैसोआ मा जागोन 2 जों दा जोङो मा मोनदों रुजुथायाव 6 मोनदों बे 6 जों जोङो सानजाबगोन 6 जों होमबा सानजाबनानै मा जागोन 2 सानजाब 6 12 जासिगोन होमबा ए नि दानि बैसोआ 12 जाबाय दा जुदि बि नि दिहुननांगौ जायोबा मा जागोन बि निया ए आरो बि नालाय बि नि दानि बैसोआ मा जागोन 5 होमबा बे 5 जों मा खालामदो
बै 6 जों सानजाबदो सानजाबबा मा जासिगोन बेयो 5 सानजाबदो 30 बा b नि बैसोआ 30 होमबा बाहाय सोदो जाहैबाय a नि दानि बैसोआ बेसेबां होनदों बेखायनो बिनि फिननाया अपसनफोरनि गेजेराव जागोन ऑप्शन सी ऑप्शन सी जासिगोन थार फिननाय 12 बोसोर जासिगोन आरो दायो आङो बेखौ गुबुन मोनसे फर्मुलाजों दिहुननो होनो गुबुन मोनसे फर्मुलाजों दिहुनोबा माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा बाहाय ओरैबायदि नै a आरो b नि दानि बैसोनि रुजुथाय होनाय लोगो लोगो a नि बैसोखौ मा हमना लानांगोन a नि दानि बैसोआ मा जागोन a नि दानि बैसोआ a नि दानि बैसो 2x हमना लानांगोन ओमफ्राय b नि दानि बैसोखौ मा हमना लानांगोन b नि दानि बैसोआ 5x बेबायदि हमना लानांगोन माने a आरो b नि दानि बैसोनि रुजुथाया 2:5 नालाय a नि दानि बैसोआ 2x ओमफ्राय b नि दानि बैसोआ 5x बेबायदि हमना लानांगन दाना 15 बोसोरनि उनाव बिसोरनि बैसोनि रुजुथाया जागोन नालाय दाना 2x जों मा दाजाबनांगोन 15 दाजाबनांगोन माने 15 बोसोरनि उनाव होनाय लोगो लोगो जोङो प्लास खालामनांगौ सिगाङाव होनोब्ला जोङो माइनास खालामनांगौ गोसोआव लाबानो जाबाय उनाव होनोब्ला प्लास खालामनांगौ दा 15 बोसोरनि उनाव होनाय लोगो लोगो 15 दाजाबदो ओमफ्राय मा खालामदो गाहायाव मा थासिगोन बियो मा खालामसिगोन दाना b नि बैसोखौ मोनसिगोन b आ मामोन 5x मोन 5x जोंबो जोङो मा दाजाबनो हायो 5x जोंबो जोङो मा दाजाबनो हायो 15 दाजाबनो हायो बेबायदि दाजाबा बिसोरनि बैसोनि रुजुथाया मा जागोन 3:5 जागोन बेखौ रुजुथायखौ जोङो बोखावखोन्दोआव लिरनो हायो गोसोआव लाबानो जाबाय बे रुजुथायखौ बोखावखोन्दोआव लिरोब्ला मा जागोन बाहाय 3/5 बेबायदि जासिगोन दाना बिनि उनावहाय जोङो मा खालामदो दाना जोङो बाहाय ओरैबायदि बे फर्मुलानि मा x नि मान दिहुननांगौ x नि मान दिहुननांगौ जोङो x नि मान मोनबाथाय a आरो b नि बैसोखौ जोङो गोरलैयैनो दिहुननो हागोन दा नोंथाङा बुजिबाय जानो हागौ a नि बैसोआ 2x नालाय ओमफ्राय 15 बोसोर नालाय 15 प्लास खालामबाय b नि बैसोआ 5x हमदोंमोन नालाय 5x जोंबो 15 प्लास खालामबाय माने 15 बोसोरनि उनाव होनदों नालाय बिसोरनि बैसोनि रुजुथाया 3/5 आव थाहैबाय मानोना 3 रुजुथाय 5 मोन नालाय दा बाहाय जों ओरैबायदि खालामदो बेखौ ओरै सानजाबगोन बेखौ ओरै सानजाबगोन जोङो दाना बाहाय ओरैबायदि सानजाबनोसै बेखौ सानजाबग्रोनोसै 3 सानजाबबा माने गोजौ गाहाय सानजाबनांगौ आरो बे समान समान थायोब्ला गेजेराव क्रस माल्टिप्लिकेशन होननाय दङ मोनसे गोजौ गाहाय सानजाबनाय बेजों सानजाबनो हायो जोङो 3 जों 5 सानजाबबा 15 जासिगोन बे 15x प्लास 3 जों 15 जों सानजाबबा जागोन बियो 45 जासिगोन दाना बिनि उनावहाय 5 जों 15 जों सानजाबबा मा जासिगोन बियो 75 जासिगोन 5 जों 2x जों सानजाबबा मा जासिगोन बियो ओरै गोजौ गाहाय सानजाबनाय नालाय दा ओरैबायदिबो खालामनो हायो बाहाय 2x जों 5 जों सानजाबग्रोनो हायो 2x जों 5 जों सानजाबबा 10x जागोन प्लास 15 जों 5 सानजाबबा 75 जासिगोन माने गोजौ गाहाय सानजाबनाय 5x जों 3 जों सानजाबग्रोबाय 15x जाहैबाय 15 जों 3 जोंबो सानजाबनांगोन माने बे मोनसे अनजिमाजोंनो मोननैजोंबो सानजाबनांगोन 35 जाहैबाय 2x जों 5 सानजाबबा 10x जाहैबाय 15 जों 5 सानजाबबा 75 जाहैबाय दाना बिनि उनावहाय x गोनांखौ ओरै लाबोगोन x गैयैखौ ओरै हरगोन दाना 15x ओरै 10x आ माइनास जाफैबाय माने ओरै प्लास दं नालाय प्लासआ समान समान बारबा माइनास जायो ओरैजाय 75 दङ 75 माइनास 45 दाना x नि माना मा जागोन दाना 15x निफ्राय 10x थांबा 5x थाहैबाय ओमफ्राय दाना 75 निफ्राय 45 थांबा जागोन बेयो 75 निफ्राय 45 थाङोबा 30 जाहैबाय दाना बिनि उनावहाय x खौ लाखियोबा 5x मोन नालाय x खौ लाखियोबा नैबे 30 खौ बे 30 खौ नैबे 5 आ रानहैसिगोन रानोबा मा जासिगोन x नि माना बेसेबां जासिगोन 30 खौ 6 जाहैबाय x नि माना 6 जाहैबाय x नि माना 6 जानाय लोगो लोगो मा जासिगोन दाना a नि बैसो दिहुननांगौ नालाय a नि बैसोखौ मा होदोंमोन 2x होदोंमोन 2 जों जों मा सानजाबदो 6 सानजाबदो 2 सानजाब माने x नि मानखौ मोनबाय नालाय जोङो 6 खायनो 2 जों 6 सानजाबबा 3 मा जासिगोन बियो 2 सानजाब 6 12 जासिगोन बा a नि बैसोआ बेसेबां जाखो 12 बोसोर जाहैबाय होनबा फिननाया ऑप्शन C आनो जाहैबाय थार फिननाय बे फर्मुलाया जोबोद गोरलै एसे गोलाव जायो नोंथांमोना बे फर्मुलाजोंबो दिहुननो हागोन दा क्वेश्चन नम्बर 3 दङ महेश आरो सुरेशनि बैसोनि रुजुथाया 7:9 एबा 7:9 10 बोसोर सिगां बिसोरनि बैसोनि रुजुथाया 5:7 एबा 5:7 सुरेशनि दानि बैसोआ बेसेबां होननानै सोंदों माने बेयो नैबे क्वेश्चन नम्बर 2 निजोंनो एखेयानो सोंनाया नाथाय बाहाय ओरैबायदिल' होनदों मोनसे 10 बोसोरनि
सिगां होनदों दहायना उनाव होनदोंमोन दानिया सिगाङाव होनदों बैसोनि रुजुथाया बेबायदि आरो दा बाहाय फर्मुलाया एखेयानो बाहाय जेबो उल्थां फाल्थां साननांगौ गैया एखे सिगांनि जे कुइसन नाम्बार 2 जेरै बानायदों बे फर्मुलाजोंनो जोङो बेखौबो दिहुनगोन आङो मोनसे बे गुसुं आदबजों दिहुनग्रोनो आङो बिनि उनावहाय मोनसे गोलाव आदबजोंबो दिहुनगोन मोननैबो आदबजों आङो दिहुननो होनाय जागोन दा दहायनि बायदिनो एखे बाहाय महेश होबाय बाहाय महेश ओमफ्राय बाहाय मा होनो सुरेश होनो दा महेश आरो सुरेशनि बैसोनि रुजुथाया माने दानि बैसोनि रुजुथाया 7 रुजुथाय 9 बेखौ 7 9 बेबायदि होनांगोन 10 बोसोरनि सिगां होनदों बाहाय बेयावबो 10 होनांगोन बेयावबो 10 होनांगोन बैसोनि रुजुथाया 5:7 बेखायनो बाहाय मा होगोन 5 होगोन बाहाय 7 होगोन बेबायदि एखे फर्मुला दा बाहाय महेश आरो सुरेश बिसोरनि बैसोनि रुजुथाया बेबायदि दा ओरैबायदि दिहुनदो दहायनि बायदि फर्मुला एखेयानो नैबे 7 जों सानजाबग्रोनांगोन माने नैबे बे 7 जों सानजाबहरनांगोन बे 7 खौ बे 7 जों सानजाबग्रोगोन 7 सानजाब 7 मा जागोन बियो 49 जासिगोन बियो बिनि उनावहाय नैबे 5 जों 9 जों सानजाबहरगोन नैबे 5 जों माने 9 जों सानजाबहरोबा 5 सानजाब 9 बेसे जागोन बियो 5 सानजाब 9 मा जासिगोन बियो 45 जासिगोन दाना बेखौ मा खालामदो माइनास खालामबा मा जागोन 4 जासिगोन बे दानख'योब्ला बे थांबाय दाना बिनि उनाव मा खालामनांगौ दहायनि बायदि एखे फर्मुला दाना मा खालामदो जोङो 5 जों 10 जों सानजाबग्रोनो हायो एबा 7 जों 10 जोंबो सानजाबग्रोनो हायो देरसिनखौ एसे नायनानै सानजाबोब्ला मोजां जायो दानख'नायाव 7 जों 10 जों सानजाबग्रोनोसै दहाय 7 जों 7 सानजाबदों दाना 7 जों 10 जों बेजों सानजाबग्रोयो एबा जों मा होनांसिगोन 7 सानजाब 10 होनो हासिगोन 7 सानजाब 10 70 जासिगोन दाना 5 जों 10 जों सानजाबहरसिगोन दानानै बेजों सानजाबखांबाय बेजों 5 जों 10 सानजाबदो 5 सानजाब 10 मा जासिगोन बियो 50 जासिगोन दाना दानख'दोलाय एखेयानो दानख'बा मा जासिगोन बियो लाथिख' फैबाय बे दानख'योबा मा जासिगोन बियो 20 जासिगोन होनबा बेखौ मा लिरनो हासिगोन जोङो 4 रुजुथाय 20 लिरनो हासिगोन एबा 4:20 दाना मोननैखौबो जों मा खालामदो दहाय बायदि एखे अनजिमाजों रानदो दाना 4 खौ 4 जों रानदो 1 मोनगोन रुजुथाय 20 खौबो जोङो 4 जों रानदो 4 सानजाब 20 जागोन होमबा 1:5 जासिगोन बेनो 1 रुजुथाय 5 जासिगोन माने 4 खौ 4 जों रानबा 1 20 खौ 4 जों रानबा 5 बेबायदि जाबाय होमबा बे देरसिन अनजिमाखौ जों लादो दाना बाहाय सोरनिखौ दिहुनसिनदों सुरेशनि दानि बैसोखौ दिहुननांगौ महेशनिखौ जोङो नांलायला सुरेशनिखौ डाइरेक्ट दिहुनदो सुरेशनि बैसोखौ जों जुदि दिहुननांगौ जायोबा सुरेशनि माने सुरेशनि बैसोआ मा जासिगोन दाना सुरेशनि बैसोआ मामोन हमना लानायाव दानि बैसोआ महेश आरो सुरेशनि बैसोनि रुजुथाया 7:9 मोनबा सुरेशना मा जागोन नैबे 9 आ सुरेशनि जागोन 7 आ सोरनि जागोन महेशनि जागोन होनबा 9 जों मा सानजाबदो नैबे देरसिन अनजिमाखौ होनखादों आङो दहायनो देरसिन अनजिमाखौ लानांगौ 9 सानजाब 5 मा जासिगोन 9 सानजाब 5 45 जासिगोन होनबा सुरेशनि दानि बैसोआ बेसेबां 45 बोसोर एबा 45 बोसोर होनबा फिननाया अपसन डि आ जासिगोन बेनि थार फिननाय दा बे एखे कुइसनफोर मोनसे फर्मुलाजों दिहुनबावनो बाहाय महेश आरो सुरेशनि बैसोनि रुजुथायखौ मा दङ 7 रुजुथाय 9 दं नालाय महेशनि दानि बैसोखौ मा हमना लागोन दाना महेशनि बैसोआ मा जागोन बियो 7x हमना लागोन जोङो x हमनानै लागोन आरो दाना सुरेशनिखौ मा हमगोन दाना सुरेशनिखौ मा हमगोन 9x बेबायदि हमगोन दाना ओरैबायदि होनदों फर्मुला बायदि दाना 7x प्लास मा होनदों 10 बोसोरनि सिगां होदों सिगां होननाय लोगो लोगो जों मा होनांगोन प्लास जानाय नङा बाहाय मा होगोन माइनास जागोन गोसोआव लाबानो जाबाय सिगां होनोबा माइनास ओमफ्राय उनाव होनोब्ला प्लास माने बैसोआ सिगाङाव होनोबा दानख' जायो नालाय उनावबा दाजाबदेरो नालाय बैसोखौ बेखायनो माने बेहाय मा जागोन बाहाय माइनास जागोन माइनास मा जागोन 10 जागोन दाना बेबायदिनो गाहायाव मा जासिगोन सुरेश बे जाहैबाय महेशनि ओमफ्राय सुरेशनि दाना सुरेशनिया मा जासिगोन सुरेशनि बैसोआ 9x मोन 9x निफ्राय मा दानख'नांगोन 10 दानख'नांगोन होमबा बिसोरनि बैसोनि रुजुथाया मा जायो 5:7 जाहैदों 10 बोसोरनि सिगाङाव 5 रुजुथाय 7 ओंखायनो 5/7 बेबायदि जासिगोन दाना बिनि उनावहाय जों मा खालामगोन दाना ओरैबायदि खालामनो हासिगोन दहायनि बायदिनो क्रस माल्टिप्लिकेसन बेसोर मोननैजों बे 7 जों सानजाबगोन बेसोर मोननैजों बे 5 जों सानजाबगोन जेरैखि जाया जोङो बेबायदि सानजाबनांगोन दाना दा आङो दहाय बेजों ओरै सानजाब हरग्रोदोंमोन
दा बेजों सानजाबहरग्रोनोसै मानोना 7 सानजाब 7 49 जागोन 9 सानजाबा 45 जागोन देरसिनखौ जोङो सिगां जों सानजाबखायोबा दिहुननायाव एसे साबसिन जाखायो बेखायनो आङो बेबायदि सानजाबसिगोन 7 सानजाब 7 49 49x जाहैबाय बियो 10 सानजाब 7 70 समान समान 9 सानजाब बा मा जागोन 9x जों 5 सानजाबा 45x जासिगोन ओमफ्राय 10 सानजाबा मा जासिगोन बे 10 सानजाबा 50 जासिगोन बियो 50 जासिगोन माने 10 सानजाबा 50 दा बियो मा जासिगोन बेना 49x निफ्राय 49x नैबे 45x आरोबा माइनास 45x जाफैसिगोन 45x जासिगोन ओमफ्राय माइनास 50 आरि दङ दा नैबे माइनास 70 आ दाना समान समान सिनबाराव मा जागोन दाना गोसोआव ला माइनासआ समान समान सिन बानाय लोगो लोगो प्लास जाहैयो बा प्लास 70 जासिगोन बियो दाना मा जासिगोननो बाहाय 49x निफ्राय 45x थांख'योबा 49 निफ्राय 45 थाङोबा 4x जासिगोन समान समान ओरैजाय बे 50 निफ्राय 70 दानख'नो नांला बेखौ 70 निफ्राय 50 दानख'सिगोन उल्था दानख'नांसिगोन मानोना प्लासनिफ्राय माइनास खायो नालाय 70 निफ्राय 50 थाङोबा 20 जासिगोन दाना बेहाय x खौ लाखिगोन दाना 20 खौ नैबे 4 आ रानहैसिगोन दाना बेनिखायनो x नि माना बेसे जागोन रानबा 5 जासिगोन 20 खौ 4 जों रानबा 5 जाबाय होमबा x नि माना 5 जाहैबाय दाना सुरेशनि बैसोखौ मावदोंमोन सुरेशनि बैसो दिहुननांगौ नालाय सुरेशनि बैसोआ 9x मोननै होमबा सुरेशनि बैसोआ मा जासिगोन 9 जों x नि माना मा जासिगोन 5 जादों सानजाबदो 9 सानजाबा 45 जासिगोन होमबा एन्सारा जाहैबाय 45 फिननाया अप्शन D अप्शन D आ जाहैबाय थार फिननाय क्वेश्चन नम्बर 4 आव दङ बिफानि बैसोआ फिसाज्लानि बैसोनि 7 फान 4 बोसोरनि उनाव सानैनि बैसोनि दाजाबगासैया 56 जागोन फिसाज्लानि दानि बैसोआ बेसेबां थारमाने बाहाय फिसाज्लानि दानि बैसोखौ दिहुननांगौ ओरैबायदि सोंदों कुइसना बिफानि बैसोआ फिसाज्लानि बैसोनि 7 फान माने फिसाज्लाया बेसेबां बैसो बिनिफ्राय 7 फान बारा आरो बिफानि बैसोआ ओमफ्राय बोसोरब्रैनि उनावहाय बिफानि बैसो आरो फिसाज्लानि बैसो सानैनिबो बैसोनि दाजाबगासैया 56 जागोन होमबा फिसाज्लाया दा बेसेबां बैसो जानानै दङ बेखौ दिहुननांगौ दा ओरैबायदि खालामनो हायो फिसाज्लानि दानि बैसोखौ जोङो मा हमनानै लानो हागोन x हमनानै लानो हागोन फिसाज्लानि दानि बैसोआ मा होनो x फिसाज्लानि दानि बैसो होमबा फिसाज्लानि दानि बैसोआ मा जागोन x बोसोर जागोन होमबा बिफानिया मा जागोन बिफाया बिफानि दानि बैसोआ मा जागोन होमबा बिफाया फिसाज्लानि 7 फान माने x बायदि 7था माने 7 फान आरो होमबा 7 फान होननाय लोगो जों मा खालामनांगौ सानजाबनांगौ फान होननाय सोदोबा थायोब्ला सानजाबनांगौ ओमफ्राय बारा होनोब्ला दाजाबनांगौ खमसिन होनोब्ला दानख'नांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा फान होनदों नालाय बियो मा जागोन 7 गुन आरो 7x बेबायदि जागोन होमबा बिफानि बैसोआ 7x फिसाज्लानि बैसोआ x दा 4 बोसोरनि उनाव होनदों 4 बोसोरनि उनाव होननाय लोगो लोगो फिसाज्लानिफ्राय x जों मा दाजाबदेरदो 4 दाजाबदेरदो 4 बोसोरनि उनाव सानैनि बैसोनि दाजाबगासैया दाना होमबा 4 बोसोरनि उनाव होननाय लोगो लोगो बिफाजोंबो मा दाजाबनांगोन 7x जोंबो मा दाजाबनांगोन 4 दाजाबनांगोन माने फिसाज्लाजोंबो बोसोरब्रै दाजाब ओमफ्राय बिफाजोंबो बोसोरब्रै दाजाब माने 4 बोसोरनि उनाव होनदों उनाव होनोबा जोंना प्लास जायो सिगाङावबा माइनास जायो ओमफ्राय बिसोरनि मोननैनि बोसोरनि दाजाबगासै बे जाहैबाय 4 बोसोरनि फिसाज्लानि बैसो बे जाहैबाय 4 बोसोरनि उननि बिफानि बैसो मोननैनिबो बैसोनि दाजाबगासैया बेसेबांनो 56 सानैनिबो बैसोनि दाजाबगासैया 56 बेबायदि जागोन होमबा बे मोनसे इकुवेसनाव थाबाय बियो मोनसे समानथायाव थांबाय दा जोङो बेखौ सिफायनांगौ दा बाहाय बेयाव गेजेराव प्लास थानाय लोगो लोगो जों जेबो खालामनो हाया जों मा खालामनो हायो डाइरेक्ट दाजाबनो हायो x जों 7x जों जोङो डाइरेक्ट प्लास खालामनो हायो मानोना बे प्लास दं गेजेराव x जों 7x जों 8x जागोन प्लास 4 जों 4 8 जागोन ओरै मा जाबाय 56 जाहैबाय दाना मा जादों 8x खौ लाखिदो 8x खौ लाखिनाय लोगो लोगो दाना 8x खौ लाखियोबा मा जासिगोन नैबे 8 आ माइनास जासिगोन होमबा 56 निफ्राय 8 आ माइनास जासिगोन होमबा दानख'नांसिगोन होमबा दानख'योबा मा जागोन बेनिफ्राय दानख'योबा 6 निफ्राय थांबा 8 ओमफ्राय बेयो 48 जाहैबाय दाना x खौ लाखियोबा मा जासिगोन 48 खौ नैबे 8 आ रानहैसिगोन होमबा रानहैयोबा x नि माना बेसे जागोन दाना 8 सानजाब
8 जों मा सोलाबा 8 सोलाब 6 48 जासिगोन x नि माना 6 जाहैबाय होमबा सोरनि बैसोखौ सोंदों फिसाज्लानि दानि बैसोखौ सोंदों बा फिसाज्लानि दानि बैसोखौ मा मोनदोंमोन x मोनदोंमोन बेखायनो फिसाज्लानि दानि बैसोआ मा जागोन 6 बोसोर जासिगोन होमबा बिनि फिननाया मा जागोननो अपसन ए जासिगोन बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामलाय लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो मेथ्सनि जिकेनि बेबायदिनो सोंलुफोरखौ मोनबाय थागोन गोजोनथोंसै थेंक इउ